दस्रा राजखान्थि हान्जाया मा सानदों मा बुंदों बे गाव गावनि खोथा थोंजोङै जोंनिया इउपिपिएल राजखान्थि हान्जा मानव गेदेर प्रमद बर' जिबायदि रायजो राजानि जि मोनसे समर्थन अननाय मोजां मोननाय बाहागो लानाय नोंथांमोनहाबो नुदों जि मोनसे दोहौआ इतिमध्ये फैबाय बिराद मोजां मोनसे दोहौ फैबाय इउपिपिएल खौनो पुनः मानव गेदेर हाग्रामा महिलारि दा जिखिनि खोथा बुंबाय थादों बेनि खोथा बुंनाय खोथा बाथ्राफोरखौ नाखस खालामनो थाखाय नारगारनो थाखाय रायजो राजाफ्रा दिनैहाय बयबो ज' जाबाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौनो आरोबाव फैगौ समनि थाखाय आरोबाव सिफ बानायनो थाखाय इतिमध्ये थांखि लाबाय आरो दिनैनि जि मेल मिटिं बे जि गामि गोथौआव जिखिनि रायजो राजाफ्रा फैदों बेवहाय सान्थालि बिदा फंबाय रायजो राजाफोरखौ जथेस्थ नुदों जाहा राभा बिदा फंबायफोरखौ नुदों बेवहाय बर' रायजो राजाफोराथ' जथेस्थ दङ बे जायगायावल' नङा प्रत्येक ब्लकआवनो प्रत्येक प्राइमारि लेभेलाव जिखिनि मिटिं जादों गिदिर फिसा बिराद मोनसे दोहौआ इउपिपिएलनि प्रति इतिमध्ये फैबाय आरो जोंहा मोनसे गोसोआव मोनसे फुल कनफिडेन्स जेखौ होनो फुरा गोसोआव जोंहा मोनसे गोरा जोंहा मोनसे फोथायनाय दिनै फैबाय गतिके सोर माबे राजखान्थि हान्जाया मा बुङो बे गावसिनि खोथा जोंहा बेखौ खोनासंनांगौ गैया नैबे खोथाया जाहैबाय हमनानै लादो जुदि 27 तारिखनि आसे पासेयाव कड अफ कन्डाक्टआ जुदि आरम्भ जायो आरो जोंहा दल हिसाबै बिजाथि एबा केन्डिडेटनि एनाउन्समेन्टआ साननैसोनि उनावनो जिहेतु फैसिगोन दा जों जि नुदों 40टा समस्थियावबो इउपिपिएलनि जिखिनि समर्थन रायजो राजानि जि अननाय बिराद मोनसे दोहौ आरो जोंनिफ्राय जेरावबो थाजोबगोन बेनिफ्राय जिखिनि इलेक्शना जागोन केम्पेना फुल सुइं जेला जागोन जोंहा फोथायनाय दं आइ आफा रायजो राजानि अननाय आशीर्बादखौ जों मोनगोन कमप्लिट जोंनि जि मेजिक नाम्बार जेखौ होनो जे 40टायाव 21टा 22टा जि प्रयोजन बेखौथ' जों मोनखागोन मथथे अधिक नाम्बार बांसिन नाम्बार एबसलुट मेजरिटि होननानै जेखौ बुङो बेखौ इउपिपिएल राजखान्थि हान्जा मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा पुनः सिफ जानो थाखाय जेसेबां गोहो हारसिङै बेयो खाथां बेखौ जों मोनगोन नोंथाङाबो फैगोन सार जिहेतु हाग्रामा महिलारि बिनि खोथानि दिनै माबा भेलु दंबावो नामा हाग्रामा महिलारिनि बिथांनि खोथाखौ सोरबा फोथायो मानियो बा फसायबावो नामा सोरबा फसायथारला बे ओरैनो सोरखौबा थाट्टा होनाय थासिल्ल' खालामनाय बिनि खामानिया बेजोंथ' रायजो राजा आइ आफानि खुनु उन्नति जाया दा दारायनाय दारायै सिदा खोथा बिजाथि जानाय जायै बे गिदिर खोथा नङा दल हिसाबै जोंहा एबसलुट मेजरिटि मोननांगौ जिहेतु सिगाङाव बिबुंथियावबो बुंनाय जादों जे मोनसे सरकारा एसे समयनि गेजेरजों खामानिखौ मावफुङो परिकल्पना आसननि बिथांखि बेफोरखौ मावफुङो दा आइ आफा रायजो राजाखौ दहाय आङो बिबुंथियाव बुंदों दाबो नोंथांमोननि गेजेरजों बुंगोन जे गभर्नमेन्टआ सुस्थ' आरो स्टेबल स्थायि जानांगौ दिनै मोनसे गभर्नमेन्ट गाबोन बायबाय समफोर मोनसे गभर्नमेन्ट बिदि गभर्नमेन्टआ रायजो राजानि सान्थि एकता एबा जौगानायनि खामानिखौ मावनो हाया ओंखायनो आइ आफा रायजो राजाया दिनै मिथिखाबाय दिनैनि जि सेक्टरनि गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टखौ जोंहा खालामथारबावनांगौ दा जिखिनि बिथांखि सुजुबाय इतिमध्ये गोबां बिथांखिफोरखौ मावफुंबाय मावगासिनो दङ फैगौ समाव सेप्तेम्बरनि जुदि 27आव रेजाल्टआ जुदि ओंखारो 28आव 29आव जुदि जोंना सेक्टरनि गभर्नमेन्टआ जिरायफैनो हायो मोनो बा जिरायखागोन अखानायनिफ्रायनो बे लाखानाय बिथांखिखौ होमबाना मावनो हाबाय बेवहाय आरोबाव गोदानै सिन्था खालामनांगौ बोसोरसे नांगौ बोसोरनै नांगौ बोसोरथामसो सम लाबावगोन साननो परिकल्पना खालामनो बे खोथा फैला दा नों गोदान गभर्नमेन्ट फैगोन बेनि साननायाव बोसोरबा थांगोन ओंखायनो आइ आफा रायजो राजाया बे खोथाखौ निस्सय बुजियो बा बुजिनांगोन आं बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों खावलायो जाहाथे जोंनि गभर्नमेन्टनि कन्टिनिउटि बे लागातार बे गभर्नमेन्टखौ जों जाहाथे गोजोर खालामनानै लांनो हायो।